सारे ছয়জনই ছিল সেন্টার गोबां प्रग्राम अर्गानाइजेसन जामुं दंनाय मोसानाय खुंनाय तारपरे जोंनि ड्राग्सनि जिहेतु प्रग्राम सलि दङ जों ड्राग्सनि जारा रिहेबनि कयजन मालिकनो मुंखा बर' मुंनि एक्सपिरियेन्स थायो ब आगि दाम दंमोन दाउ दाम बाहायगोनखा जों आवल' दङ मिलि कमुनिकेसन प्रग्राम जों गोबां इनभाइट खालाम दङ गोबां रिहेबनि मालिक दङ जों इनभिटेसन प्रग्राम स्टुडेन्टफोरा फाइनाल राउन्डआव बर'खौ हाबदोंमोन स्टूडेंट पहला जों फार्स्ट प्रिफरेंस स्टूडेंट ओंखाय जुदि कैपेसिटी टेबल दंबाय थांखांबाय खाफोर जों पाब्लिक नि बागै देखा जों लिरनाय बा पाब्लिक को जों डिस्ट्रीब्यूट खालामो कारण जे तमो तो डिपार्टमेंटनि विंग्स गाव दादा दिनै बोरै बदल नगो जों लिरनाय दिनै सिगला बदल दं वाइटिएफ जों बंग नगो लिरनाय दिनै टीएफ दङ दिनै रेसपेक्टेड टेबल डिपार्टमेंटनि सिनियर लिडार्स दं जों बंग इनविटेशन तो लिरनाय जुदि सिटिंग कैपेसिटी टेबल जुदि उनाव बाकी दं जे स्टूडेंट थाराबो पाब्लिक को जों प्रोवाइड खालामो Pandawa singer mo kari te kubuni nagaway okra ro dekani. Singer kari na okra to tini buwara to tongnay no kana binase mo salke arono cake of sun salene yo sakile kamo te tini honorable MLA tomo sun invitation ro tomo MDC CM tomo to tomo ro tomo amosara je tini preparationi motamoti kotor neta ba sini jana sini mon kotor nahalai tamo tongda to bono invitation di tomo थाव फाइमन तो जों फाइमन किन्तु जों गथ'नो इनविटेशन लिरनो बागै जों बेबस्था खालामो कलेज से स्कूल स्टूडेंट रो आईडी कार्ड फोनो पे सिमी को पास कलेक्ट खालामनांगला पास कलेक्ट खालामनांगला बंनि जेरक्स कपि जों माने कारण जों रेकर्ड मा दंनाय तो आं बागै जेरक्स कपि हलो हासिनी हुकबाति हुकबात खाने रोकनी हामक्राने तिनी कैसे पगला पाना